Sini mah, tak kali ni, coba foto cari nak. Manusia semua mari nak. Masih semua mari nak. Dia phải lại đi. Puilano cini media sasung hamaya pro. Jeng tini cini kokoro roman isgrim tiyai cini tabi sanai jeng tini himbato himlaga yang baza jara thanga jeng gai te yang jeng tabo bolok phain hin phaitani te jeng police jok bai ka sujaka Tangoi
माने पारमिशन रिया रखि साव जों चिनि तिब्रासानि चिनि ककरो रोमान स्क्रिप्टनि दाबि साना हंगा जों साबनले पारमिशन नांबा चिनि माथिनो जों सानो हंगाय बरक जदिनो जोंनो दासानि हिसाबै जों सानया दङ कक दिबा কোনো বুতক আবার হাইক খেলাই যাকা মানে খেলা বড় তাম খাই তাম হিন माना सिम खाय बु तो खलालिया जोंनो ओमफ्राय द ताम सानाय नों बेखौ जों सानाय मोनदों जों आयंगो बाजाराव थांबायमानि जों यां ब्लग फायमानि पुलिस रक जोंनो परमिशन दिया खायो ओंगाय जों परमिशन हावायाखै थांखाया तामनि बागै खालामनाय नरक मरेलि जों ककरो रोमान स्क्रिप्ट नांगौ ओंगाय जों जेनि मान हायो जों साननानै जों जेबो परमिशन नांगेबले जिन मान हायो जों साननानै बुनि परमिशन रकि नांगेन आबन जों जिन मान हायो साननानै से जोंनो परमिशन रक दाना हाया गुनै पुलिस रक गासै दङ बाहाय कि नरक मा थाङा पाइसा बलगो जों ब्लग मा थांगो जों बसजरा मा हाबका जों किबिल मा खाय ताम बागै थांमाने नरक बलगो ताम बागै थांमाने जों माने चिनि ब्लगनि अफिसार रनो जों किजा खरां खोनारेना हनै चिनि खरांनो खोनारेना हनै थांलाय माने ओंखाय न ब कोन होते नरक तिनि अ महाय हिमबत हेबलाय जों चिनि 12 सदार क्लास 12 स्कुलनि हयते जों फायो बुसु बां नरक तिनि बुसु बरफ बां बरफ प्राय स्टुडेन्ट 200 300 जना हायरक बरफ दङ र ताम साग्लायनाय तिब्रत नरक हाय स्टुडेन्ट नङ ते गोबां मा तिब्र हाव तिब्र सरक दङ ताम साग्लायनाय नङ आरो माने स्किपनि बागै जों चिनि तिरबा हासिनि जत रों सोंनाय रङ सानमो संगो केबो चिनि रुमान स्क्रिप्टनो दाबि खनेबो केबो उगलकता सुरदे जों चिनि दाबिनो सानाबागै जों केबोनो किरिया ओस गांगो थानाय 14 तारिख बो अमा हेकेनि चिनि तिब्रा सरक कगर रुमान स्क्रिप्ट ते कक साथिनि न रिफ्रिगि बुजागो जेसेबां चिनि तिब्रा सरक बुजागो जों तबो चिनि रुमान स्क्रिप्टनो जों सानाय जों चिनि रुमान स्क्रिप्टनो सानाबागै जों केबोनो किरिया जों तेबो बुसगां आगुनाय चिनि सबनो जों कुनो दिनो फानमु थागला चिनि जे कगर रुमान स्क्रिप्ट मायासाक जों सबा खलायनो तंनाय नि सिनम सागरे आनि मुंगाय सयन देवरमा आं क्लास 12 स्कुल पढ्थौ क्लास 12 न